दुखु गोनां नखरनि खौरां 8 थाखोआव फरायफुबाय थानाय मेमरि नार्जारिया आखाइजों मना हेबनानै गावनो फरायनायनि खरसा दिहुनो। चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय फाथाबारि गोजोनपुरि गामिनि थागिबि मनेन नार्जारि आरो निर्मला नार्जारिनि फिसाजो मेमरि नार्जारिया खौरांगिरिनि सोंथियाव नखरनि बिमा आरो बिफानि सोमोन्दै मेगनाव मोदै रथ' रथ' मोदै फसरनानै बिमा आरो बिफानि सोमोन्दै ओरैबायदि फोरमायो। आइया बेंगलाव थानानै बोसोरसेनि बारा जाबाय आरो आफाया गोदाव सोराव जाबाय। जाय बिनानावा बिफा दंबाबो मानिबा जाहोनाव बिफाया खर' गाज्रि जाना न' गारबाय। बिमा दंबाबो बिमानि बेसेबा गोजानाव थानो गोनां जानाया बिथांनि नखरनि थाखाय लाख'नो हायै दुखु। नाथाय बैफोर थासारिखौ नेवसिनानैब्लाबो फरायनानै गोग्गो सोलोंथाइ लानो नाजानाय आरो आखाइजों मना हेबनायनिफ्राय फावसायना थायाखै मेमरि नार्जारिया। मेमरि नार्जारि क्लास फाथाबारि गोजोनपुरि। नोङो दा बेखौ हेबबाय थानायनि गेजेरावहाय सोरबा जुदि नोंखौ अननानै माबा मोनसे बिनि बिसय ट्रेनिं लानायाव ओमफ्राय माबा मोनसे मदद होजानो लुबैयो सोरखौबाफोर सोरबा जुदि नोंखौ लांनो फैयोब्ला नों बेयाव थांनो गोसो दं नामा? थांगोन। थांनानै नोङो ओमफ्राय मोजां सोलोंथाइ लानो गोसो। नोङो जे मना हेबो नैबे मना हेबनायनि खुन्दुंखौहाय बायनो थाखाय नों बबेनिफ्राय फैसा मोनो? गामाखालि मामि हरो बेखौनो दोननानै लायो। ओमफ्राय मामिया हराब्ला? थाबाय बिदिनो। थाबायनानै फैयो। दा नोंसिनि न'खराव सोर सोर दं? दादा सानै। नोंनि मामि बाबायालाय? मामिया बेंगलराव थायो। बेंगलराव थायो। बेसेबां जाखो बेंगलराव थांनानै? बोसोरसे जानोसै। बोसोरसे जायोसै। ओमफ्राय न'आव नोंसोरखौ खबर लाहरो दा? लाहरो। ओमफ्राय बाबाया? बाबाया नोंनि बाबाया मा मावो? गोदाव सोराव जाबाय। नों दा सोरजों थायो? दादाजों आंजों। ओमफ्राय नोंनि दादाजों नोंजों थानाय साखाथियाव नोंसोरनि न'खरनि सोरबा दं? आबै आबौ दं। जोङो बेखौ मिथिनो मोन्दों जे नोङो आखाइनि खामानि मना हेबनो रोङो। दा बे मनाखौ नोङो सोरनिफ्रायबा सोलोंदों ना नों गावनो हारसिं रोङो? मादैनिफ्राय सोलोंना लादों। मादैनिफ्राय सोलोंना लादों। नों दा बे मनाखौ हेबबाय थायो। सप्तासेयाव मोनबेसे गांबेसे हेबनो हायो? नों हेबबाय थाबालाय सप्तासेयाव मोननै गाहाम हायो। ओमफ्राय दा बे मनाखौ नों हेबखांनायनि उनाव सोरनोबा फानहरो नामा? गांसेयावहाय बेसेबांनि फानहरो? माबा 600 ओमफ्राय 500 बिदिनो फानहरो। ओमफ्राय बे मनाखौ हेबनो थाखाय नोङो खुन्दुंखौ बबेनिफ्राय लायो? क'क्राझारनिफ्राय। क'क्राझारनिफ्राय नोंनो लायो ना सोरबा होफैयो? लायोसो। लायो। नों हारसिं थांना लायो? दाख्लै खनसेनिया आब'जों थांफादों। सोरबा थांनो लुबैबा थांफायो जों। दा नोङो बे खामानिखौ मावनानै माबायदि गोजोननाय मोनो? मोजां मोनो। सोरबा मददफोर होयोब्ला आरो बिनि साबसिन मावबावनो गोसो जायो नामा? जायो।